खायसे ओरैबायदि बिजाबफोर थायो जायफोरा नोंनि गोसोखौ बोनानै लाङो। बै बिजाबफोरा सेरखौ एरायहैब्लानो ला ला होननानै बुङो। आंबो बेबायदिनो जादों। गोबाव समनिफ्रायनो बे बिजाबखौ लानो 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 होननानै दंबाय दंमोन। ओमफ्राय फाइनेलि मैया बे बिजाबखौ आं मोनदों। बिजाबनि मुङा जादों गोसो थोनायखौ गारनायनि उनाव। बे बिजाबखौ सुजुदों आंगोनि आब' थिरजु जतिया। बे बिजाबखौ मैया लाबोनायनिफ्रायनो आं फरायगासिनो दङ। गासिबो खन्थाइफोरखौ आङो दासिम फरायजोबनो हायाखै। खायसे खायसेखौ आं फरायबाय। दोंसे जोबोद मोजां खन्थाइ आं फरायगासिनो दंमोन। बेनिखायनो नोंथांमोननि सेरावबो बे खन्थाइखौ फरायथिनानै होनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। खन्थाइनि मुङा जादों मानोथो गाबदों। खोनासंलां। नों मानो गाबदों? थैनो लुबैनानै ना थांनानै थानो लुबैनानै? सिनायाखै खोमा नों उखुन्दैजों बिरबोनाय मोदोमनाय बारखौ। अगाले सानबोलावरिजों दुगैनाय नोंनि सोलेरा गोसोजों बिलोगो नङाबो जानो हागौ। बेखायनो उदांस्रिखौ फानजारियाव उब्रेनानै दोनदों। नों फावथिनाबो रोङा, मिनिनोबो हाया। बायजाबथु महर दं मुलुगाव, बायबुरुस गाब दं। बे महर गाबफोरखौ नों थारैनो सिनायमारा। जौगेफे नोंनि मोगथाङा खेबले खेबले जरा आगोमोरो आरो नों दायनिगिरि जानानै गावनि आगानावनो गावनो गोमायो। नों सोदोबल' होनो रोंगौ, नों सोदोबल' होनो रोंगौ, सोदोबनि ओंथि मिथिया। नों खुद्रिनानै फोरमायनो हाया गोरबो सिंनि गारां। गोरान बिलाइ बादि गाबो आरो बारजों बुखारजायो। थांनानै थानाया बोथोरनि साव, फोथैनाया इसोरनि मोन्थाइ। थांनानै थानाया बोथोरनि साव, फोथैनाया इसोरनि मोन्थाइ। बेनो नोंनि बरादनि फारलायाव लिरजानाय बोसोन। बिब्दिब्लालाय मानोथो गाबदों? बे सानरेबनि बिगोमायाथ' नोंनो। खन्थाइ एसेनोसै लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै। नोंथांमोनाबो बे बिजाबखौ बायनानै फराय। ओरैबायदि मोजां मोजां खन्थाइ दं आरो टाइटेलानो एबा बिमुङानो ओरैबायदि एट्रेक्टिभखा आरो गोसोखौ बोनो हानायखा। नोंथांमोनाबो बे बिजाबखौ नुब्लानो बायनो लुबैगोन, लानो लानो लुबैगोन। आरो आब'निसिम साबायखर थाबाय बे बिजाबखौ हरनायनि थाखाय। आरो मा बुंबावनो, जोबोद मोजां, आं सोदोबजों बुंफोरजोबनो हाया। एसेनोसै, गोजोन्थों।